बै समावनो बेखौ 2 लाखनि बन्दक होनानैहाय हेलौ रायजोफोर गोदान भिडिअ लानानै फैफिनलायबाय नै दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आं बेसे गिदिर न'आव थायो माबायदि न'आव थायो बे न'खौ आं दिनैहाय नोंथांमोननोहाय रिभिल खालामनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै जाबाय। नोंथांमोना सोरबाया गोबाङानो बुङो कमेन्टफोराव माहाजोन जाबाय उदै देरबाय बायदि बायदि खोथा। नाथाय आं माहाजोन ना गोरिब बेखौ नोंथांमोननो दसे उनावहाय आङो दिन्थिगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो नोंथांमोना मिथिगोन आरो नुगोन बुजिगोन आं माबायदि न'आव थायो बेसे गिदिर न'आव थायो। दा आंनाथ' निजा न'आनो गैया होननानै बुंजायो। मानसिना मानसिल' जेनाखि जेरै गसंनानै दं बिदिल'। दा आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ बे न'आबो आंनि आइ आफानिसो आंनि नङा। आं बेखौहाय सिदा बुंखायो। ओमफ्राय न'खौ दिन्थिनायनि सिगां आं नोंथांमोननो एसे जारिमिन खोन्थालांगोन बे बारि बागाननि बागैहाय। दा आं थांगासिनो दङ। जोंनि न'आव हाबनायनि सिगांबो लामायाव खान्थाल बिफां दं नै गोबां फिथाइ थायनानै दं आरो मोनथ'वाखै दाबो दैज्लां बहरावसो मोनो बियो। बे खान्थाला ओरैबायदि देरबावगोन ना बे खान्थालखौहाय 6 जन 8 जन मानसिया जाब्लाबो जाजोबनो हानाय नङा ओरैबायदि देरो बे खान्थाला। बे न'आ जाहैबाय आंनि फंबायनि। ओमफ्राय आं थाग्राया नैबे आंनि खिथु उनजोंसो दङ दै। ओमफ्राय बे बारि बागान दङ नै एसे थाइजौआ गोबां फिथाइ थाइदों मोनबासो गोदै जायो बियो मोनथ'वाखै दासिमबो। ओमफ्राय बे बागाना जाहैबाय आइमोननि। दा नोंथांमोना बे खिथु उनजों बारि बागान एसे एनै नुदों ओरैबो दं ओरैबो दं। दा बे बारि बागाना मालायनि आखायावसो दङ जोंनि न'नि आखायाव गैया आरो दायो बियो। नोंथांमोना बै समाव नुदोंमोन ना जोंनि आइनि उदैयावहाय टिउमार केन्सार जानाय बै समावनो बेखौ 2 लाखनि बन्दक होनानैहाय आइखौ अपारेसन खालामनो गोनां जादों। दा बै दिननिफ्रायनो बियो मालायनि आखायाव दं आरो बोसोरब्रैसो जाबायदां आन्दासाव। एग्रिमेन्टआव नायबासो बुंनो हासिगोन आरो बेखौहाय। नोंथांमोना गोबां माहाजोन होननानै बुङोना। दा नोंथांमोना आं ससे खोन्थाबाय जारिमिनखौ दासिमबो बेखौ सुखायनो हायाखै आरो। गैयालाबो एसे 1.5 बिगानि खाथियाव दं नोंथां। जेनाखि फिथाइ थाइग्रोबाय बे फिथाइ थाइनाय खिनिया बन्दकआव दंजोबो आरो बोसोरब्रैया फुरा जाबायदां आन्दासावहाय दानिल' नंलेना। बेनो गोरिब अबस्था। बे जाहैबाय मैथा बे गासैबो मैगं बेयो बानलु ओमफ्राय बैयाव भेन्दि सबाय बायदि बायदि दङ। बारियाव मैगं थाइगं मावो नालाय जोंनि आइया। दा बेनो आरो माने आं खोन्थानाय गया नै बबे गय बिफां गिदिरनिफ्राय लानानै ओरै टप प्लेट बन्दकआव गोजा आरो साफा। ओमफ्राय दा नोंथांमोना नायदो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आंनि न'खौ। बेनो बे न'आवनो थायो। अब्ला नायदो सानना नायदो नोंथांमोना माबायदि न'आव थायो। दा बे न'आवनो थानानै माब्लाबा आं भिडिअ बानायबाय थायो। नोंथांमोना गोबां सावरायो नालाय माहाजोन जाबाय उदै देरबाय गेन्द्राद्रा जाबाय माथो उदैफ्रा बारायगासिनो दङ नै बेबायदि बुङो नालाय। बेखायनो नोंथांमोननो खोन्थाबाय आं माहाजोन नङा आंबो सासे एकदम गैजाथारि गोरिबसो। समाव थाइसे थाखाबो थाया। दाथ' नै रिसार्जखौनो सोनो हाबावाखै आं गावनो। अब्ला साननानै नाय नोंथांमोना आं बेसे गाहाय थाखोआव दङ। मानसिफोरबायदि हाइ प्रफाइलनि नङा आङो। नोंथांमोनाथ' दा मिथिबाय जानांगौ आंथ' खिन्थाबाय नोंथांमोननोहाय आं माबायदि न'आव थायो। आंनि न'आ बेनो आरो। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।